Hello everyone, माबोरै दं? जोबोद सान्दुंना दिनै आंनि बे ना एवनायखौ नायनानै अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो। दिनै जोबोद गरम बेखायनो मैथा बांगालजों नाजों बिदै जानोसै। सान्दुं नांनायथारलाय सोरै बिदिबा नायलांदो आंनि चेनेलखौ अननानै भिडिअखौ माबोरै जादों आंनि ओंख्रिया गोथाव ना थावा लाभ इउ अल। Mwitabangal na Photol Fry. Kana jahay na musuhnya. Serius. Nay आंना मैथा बांगालजों नाजों रुनाया जाबाय पुरा टेस्टी जाखाबाय टेस्टी मैथा बांगाल ना पटल भाजी होनो ना एवफ्रामनाय होनो ना खामफ्रामनाय होनो मिथिला। पटलखौ मासे साखिसै मासे होनना मोनसे होनदो चकाचक नै मैथा बांगालजों नाजों गोदौनानै दलर थाबाय नै बिदि ना दलर थाबाय बिथाङा मैथा बांगाल ना बिथाङा ओंख्रि ओंखाम संखांबा गाइखेरनि सा आग्लायनायखौ लोंग्रा सर दं आंहा ना गरमखाय गाइखेर दाखा एसे जानोसै गुसु मोननायनि